खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जाय समाव आलफा उदां उदखारिफोरा गावनि हान्जानि केडारफोरखौनो आफादखौ गारनानै खारखोमाना फैनो नाजानायनि दायाव जिउ साजा होगासिनो दं। बेबादि साजाखौबो गियालासिनो माखासे केडारफोरा अरनबारिनिफ्राय सानफा एफा सासेनिफ्राय सासे खारखोमाबोगासिनो दं। थिग बेबादिनो आरोबाव सानै आलफा उदां उदखारिनि केडारफोरा अरनबारिनिफ्राय खारखोमाबोनानै गावखौनो गथायफैदों रैखाथि बिफाननो। मोनथिनो मोननाय बादिब्ला परेश बरुवानि दैदेननाय आलफा उदां आफादनि सानै केडारा सराइदेव जिल्लानि सिङाव थानाय सनारियाव थरनै आखाइनि ग्रेनेड, गंनै 9mm पिस्तल आरो गरनै 25 गोथां गुलि लानानै रैखाथि हान्जानो गावखौनो गथायफैयो। गावखौ रैखाथि हान्जानो गथायफैनाय सानै केडारफोरनि मुंफोरा जादों आलफा उदां आफादनि केप्तेन बिकास असम आरो दिब्या असम। रिपर्टनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला दासान्दि आलफा उदां आफादनि केम्पआव गोबां जेंना जेंसिजों मोगा-मोगि जानो गोनां जागासिनो दं केडारफोरा। आलफा उदां आफादनि केम्पआव जानाय लोंनायनि गोबां आंखाल जानाय आरो गोजां बोथोरनि गुसु सुहाबनाय बायदिनिफ्राय बारग'नो थाखाय जेबो राहा गैया जादों। जायनि थाखाय आफादखौ नागारना गोबां केडारफोरा अरनबारिनिफ्राय खारखोमाबोगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। थांनाय साननैसो सिगां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि सायाव मिरु इउ पिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनखौ एमपि नबसरनिया बिथांनि एमपि मासिया दानजाबाय आरो एसटि सार्टिफिकेटआ दानजाबाय होननानै रंजानानै पार्टि जादों, बेदर जादों आरो माखासे खोथाफोर बुंदोंमोन। दा बे बाथ्राफोरनि सायावनो दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि गोख्रों फिनजाथाइ राजु नार्जारिनि सायाव। बिथाङा बुंनाय बादिब्ला राजु नार्जारिया नंखाय खोथा फोसावदों। मोनसे गिदिर दोलोनि नेहाथारि बिबान थालायनाय दैदेनगिरिया बेबादि नंखाय खोथा बुंनाया समाया आरो नंखाय खोथा बुंनानै बिथाङा गावनि सावगारिखौसो गाज्रि खालामना लादों। मानोना एमपि नबकुमार सरनिया बिथांनि एसटि फोरमानलाइया दानजादोंब्लाबो बेबादि पार्टि जानाय, बेदर जानाय आरो बमा गावनायनि जेबो कालचार गैया बिथांमोननाव होननानै रोखा फोरमायना होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। बेजों लोगोसे राजु नार्जारि बिथांखौ सासे मोजां आरो हारिनि खोथा सानग्रा सिरियास राजखान्थियारि लिडार जानो थाखायबो खावलायदों बिथाङा। अरनबारिनि मैदेर फालोफोरा सानफा एफा सुबुंफोर थानाय ओनसोलफोराव आदार नागिरनानै उदखार खालामफैनाय थासारिया बारानिफ्राय बारा जानो हमबोगासिनो दं। मैदेर फालोनि बेबादि उदखाराव माब्लाबा सुबुं माहारिया जिउ खहा जानोबो गोनां जादों। थिग बेबादिनो मोनसे दुखुनांथावना जाथाय जादों जेराव सासे सुबुङा अबथिरा जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबथार जोखोम जायो। थांनाय सुक्रुबारखालि हरनि समाव चिरांनि रनिखाता भारत-भुटान सिमा सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसा गामिनि सेराव माइ आबादखौ नेनो थाखाय हर थाहैनाय 38 बोसोर बैसोनि फसन नार्जारि आरो 48 बोसोर बैसोनि सैथ' नार्जारिखौ अरनबारिनिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा हरखाबै गाग्लोबो। जेराव फसन नार्जारिया जायगायावनो जिउ गोमायो आरो सैथ' नार्जारिया गोब्राबथार जोखोम जायो। सैथ' नार्जारिखौ काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। बेबादि जाथाया रनिखाता ओनसोलाव गिबि खेब नङा। बेबादि मैदेरनि गाग्लोबनायाव थैनाय जाथाया बेनि सिगांबो गोबां जाखांबाय। बेनिखायनो बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा बिटिआर सोरखारखौ बे ओनसोलावबो सलार फेन्सिं लगायनानै रैखाथि होनो थाखाय खावलायहरदों। फिन आरोबाव बर'नि फिसा फुटबल गेलेगिरि गोगोमसार गयारिनि देरहासारनाय। हारसिङैनो 3 गल सोनानै हेट्रिक खालामनो हादों बिथाङा। दासान्दि सोलिबाय थानाय दिल्ली प्रिमियार लिग जोलुर बादायलायनायाव गोगोमसार गयारि बिथाङा दिल्ली एफसिनि जानानै गेलेगासिनो दं। बिनि लेखायै थांनाय सानसेनि सिगां दिल्ली एफसि आरो तरुण चंद एफसिनि गेजेराव जानाय खेलायाव गोगोमसार गयारि बिथाङा हारसिङैनो हेट्रिक गल सोनानै खेलाखौ 3-3 गलाव ड्र खालामनो हायो आरो गावनि हान्जानि थाखाय 1 पइन्ट गथायनो हायो। बिथांनि बेबादि हेट्रिक गल सोनो हानाया बिथांनि रोंगौथिखौ सिनायथि होयो। मख'नो गोनांदि बे खेलानि सिगांबो बिथाङा नेपाल हादोरनि राजथावनि काठमान्डुआव जानाय सेफ चेम्पियनशिप खेलायाव बयनिख्रुइबो बांसिन गल सोनो हादोंमोन आरो बयनिख्रुइबो मोजांसिन गेलेगिरि महरै बान्थाबो मोननो हादोंमोन।
मैया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेंगालुरुआव थानाय HAL थामहिनबा हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेडआव दावबायहैदोंमोन। बिथाङा HAL आव दावबायहैनानै भारत हादरनि गिबिसिन बानायजानाय तेजास फाइटार जेटआव गाखोनानै अख्रां फारसे गासै 45 मिनिट समसिम अख्रां सायाव थायो। बिथाङा फाइटार जेटजों 45 मिनिट समसिम अख्राङाव दावबायनानै खौरां बिजोङाव फोरमायो दि हादोरारि फाइटार जेट तेजासआ गुबुन हादोरनिख्रुइबो बांसिन गोहो दं आरो गोख्रैथियाबो बांसिन। इयुनाव गुबुन हादोराबो भारत हादोरनि फाइटार जेटफोरखौ बायगोन मानोना HAL जों बानायजानाय बे फाइटार जेटनि गासैबो टेक्न'ल'जि आरो सेन्सार्सफोरा नेक्स्ट जेनेरेशन लेभेलनि। बेजों लोगोसे बिथाङा तेजासआव गाखोनानै गोग्गानाय मोननो हादों होननानै फोरमायो। धेमाजि गगामुग निमांनि कटालगुरियाव JJM बिथांखिनि हाबा मावबाय थानाय समावनो मोब्लिबजों बोबथाबजानानै जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिख्रंथाव आरो सोमोनांनाय फोरमायदों। मोनथिनाय बादिब्ला मावसुमाफोरा मोब्लिबनि खुन्थियाखौ फज'बाय थानाय समावनो 1100 भल्ट मोब्लिबनि ताराव अर नांनानै बे गिख्रंथाव जाथाया जानो मोनदों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गासै जाथायखौनो JJM बिथांखिखौ मावनो लानाय थिकादारनि सांग्रांथि गैयैनि थाखाय जादों होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। बिटिआर सोरखारा मैया क'क्राझाराव जिउ राहानि मेला एबा जिबिका मेला खुंदोंमोन। रायजो-राजाफोरनि जौगाथायनि थाखाय थाद'नाय गैयै गोख्रों खामानि मावगासिनो दं बिटिआर सोरखारा। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा खुंथाय गोहोआव फैनायनि उनावनो समाज आरो इयुन जोलैखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय थुनलाइनि मेला, गियाननि मेला बायदि हाबाफारि खुंबोगासिनो दं। बेबायदिनो मैया बिटिआर सोरखारा क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव जिउ राहानि मेला खुंदोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया माखासे बाथ्रा बुंदों दि बिपिएफ दोलोनि सायाव। बिपिएफ खुंथायनि समाव खालि जौ जुवा बायदि गाज्रि आखुथायफोरनिसो मेला जायोमोन। सिगांनि बिपिएफ खुंथाय सोरखारा मेला कालचारखौ गुबुंले थासारियाव लांबायमोन जेराव मोजां मानसिफोरा थांनो हायामोन। नाथाय आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा थुनलाइनि मेला, गियाननि मेला आरो जिउ राहा खुंनायनि मेलायाव गासैबो सुबुंफोरानो बाहागो लानो हायो। उन्दै बैसोनिफ्राय लानानै बोराय-बुरि, सेंग्रा-सिख्ला, लेखा गोरों, लेखा रोङै गासैबो थाखोनि सुबुंफोरानो बे मेलायाव बाहागो लानो हायो। इउपिपिएल सोरखारा गोजोन खौसेथिनि सोरखार आरो रायजो-राजाफोरनि सोरखार होननानै बुंदों राजु नार्जारि बिथाङा। नखराव उन्दै गथ'फोर थायोब्ला बिसोरखौ जोथोन लानाय आरो नायनाया जोबोर गोनांथि। नङाब्ला नोंथांनि नखरावबो जानो हागौ बेफोरबायदि जाथाया। थिग बेबादिनो मोनसे जाथाय जादों। उन्दै गथ' सानैनि दुखुनांथावै जिउ खहा जादों। थाखोमालायनाय गेलेबाय थानाय समावनो बिदा-फंबायनि सानै फिसाजोआ जिउ खहा जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला थाखोमालायनाय गेलेयैनो सानै हिनजावसा गथ'आ आइसक्रिम फ्रिजार्सआव थाखोमालायो जेराव बायजोनिफ्राय आइसक्रिम फ्रिजारनि दरजाया बन्द जानानै होयो। उनावहाय सानैबो हिनजावसा गथ'आ आइसक्रिम फ्रिजारनि दरजाखौ खुलिनो नाजायो नाथाय आइसक्रिम फ्रिजारनि दरजाया गेवाखैमोन। जायनि जाहोनाव सानैबो गथ'आ हां सरथेनानै जिउ खहा जानो गोनां जायो। जिउ खहा जानाय सानै हिनजावसा गथ'नि मुङा जादों 10 बोसोर बैसोनि पायेल आरो 11 बोसोर बैसोनि रितिका होननानै मिन्थिना मोनदों। बे जाथाया जादों राजस्थाननि खमर ओनसोलनि बलिचा होननाय गामियाव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।